पार्टी आरो हाइकमान्डजों दिनैहाय सासपेन्ड खालामनानै दोनजादों। खावलायदों बिथांखौहाय जुदि नोंथाङा जेसेबांनाखि अफिसावहाय सफैनाय माल बिथाङा जेरैबाबो दोनहैनांगौ। गेजेरावहाय बिथाङा जुदि दोनहैयाबा जों बेखौ गोख्रों एक्सन लानाय जागोन। मैया जोंहा जोंनि साउथ गंगिया प्राइमारिनि सिङाव सिगांनि चेयारमेन बिथां फोथायसुला बसुमतारिया माखासे खोथाखौ लानानै प्रेस मिट होनायलाय दिनै जोङो साउथ गंगिया प्राइमारि कमिटिया बेखौनो लानानै माखासे खोथाखौ क्लियार खालामनो थाखाय दिनैहाय प्रेस मिट लिंनाय जादों। दा जोङो बेखौनो क्लियार खालामनो नागिरो जे बिथाङा मानि थाखाय दिनैहाय इउपिपिएल पार्टी आरो हाइकमान्डजों दिनैहाय सासपेन्ड खालामनानै दोनजादों। दा बेखौ जोङो रायजो राजानि सिगाङाव बेखौनो क्लियार खालामनो नागिरो। बिथाङा दानिल' नङा, जोङो प्राइमारि सालायबोनानै दिनैसिम बिथांनि माखासे केरेक्टारफोरखौ जों मोनबोजोबदों। बिथाङा गाव चेयारमेन जाजेननायनिफ्रायनो जोंनि इउपिपिएल प्राइमारि कमिटिजों मोजां सोमोन्दो लाखिबोनो हायाखै। प्राइमारिखौ आन्दोआव दोननानै बिथाङा खामानि मावदों। ब्लक डेभेलपमेन्ट ब्लक लेभेलनिफ्राय जाखिनि आसनि सफैदों बेफोरखौ पार्टियाव खोन्थायालासे गाव हारसिङैनो बिथाङा मारै मारै खालामनांगौ बेखौ मावबोदों, पार्टियाव जेबो खोन्थायालासेनो। आरो बेजों लोगोसे बिथाङा प्राइमारि सालायनो थाखाय जाखिनि एसे एनै मोनसे मोननै प्राइमारि कमिटियाव स्किम सोनानै होनांगौमोन बेफोरखौ बिथाङा दिनैसिम बिथांनि मावनाया गैयाबाबो 4 बोसोरानो जाफ्रामबाय, नाथाय बिथाङा दिनैसिम खुनु रेकर्ड गैया जे बिथाङा प्राइमारि कमिटियाव खामानि मावनो बा मबाइल रिसार्जनि थाखाय माबा मोनसे खामानि नोंसोरो लादो बेफोरबायदि होननानै बिथाङा दिनैसिम जोंनि इउपिपिएल प्राइमारि कमिटियाव मोनसेबो स्किम सोआखै। बिथाङा अथ'स' माबा मोनसे IBS स्किम बा माबा मोनसे राजुहुवा स्किम बिथाङा खुनु प्राइमारियाव खबर होआलासेनो प्राइमारिखौ आन्दोआव लाखिनानै बिथाङा दिनैसिम गाव जागायजेननायनिफ्राय दिनैसिम बे खामानिखौ मावबोबाय थादों। आरो बिथांनि माखासे गोबांथार दङ, गोरोन्थि दङ। आरो थांनाय 2023आवबो जोंहा बिथांजों जोंनि प्राइमारि कमिटिया मोनसे बिराद दुखुनांथाव घटना जादों। जोङो बै समावहाय PMAY न'नि हिउज मोनसे हुलुस्थुर ओंखारदोंमोन। बे न'खौहाय जोङो माबायदि लुलायनो होननानै जोङो बिथांनि न'आव थांनानै जोङो सावरायहैदोंमोन। नाथाय माखासे सावरायलायनायनि गेजेराव उनावहाय माखासे खोथा मिलायलायैयाव बिथांनि न'खराव माखासे दावराव जादों। बिथांनि फिसालायाबो बेवहाय माखासे खोनासंथावै खोथा बाथ्रा बावहाय बुंदों। थांनाय 2023नि घटना, बियो सेप्तेम्बरनि। बेवहाय बिथाङा जों रायलायनायाव जोङो प्राइमारि कमिटियानो थांनानै रायलायहैदोंमोन, जिहेतु न'फोरखौ बोरै लुलायनो, माबायदि खालामलायनो, सिस्टेमफ्रा बोरै बेफोरखौ जोङो रायलायहैदोंमोन। बेवहाय ओरैबायदि घटना जाबाय, जोंनि इउपिपिएल पार्टिखौहाय ओरैबायदि गाज्रियै मुं सुबाय, नोंसोरो बुन्था मा राजनिति रोंगौ, बेफोरबायदिनो माखासे गाज्रि खोथाजों बैहाय बुंदों। ओमफ्राय जोङो बेवहाय जों प्राइमारि वार्कारफ्रा बेवहाय जोङो जथेस्थ' दुखु मोननाय थादों। ओमफ्राय आरो नैबे मोनसे खोथाया बिथांनिया ओरैबायदि गोरोन्थि। आरो जोङो मोनफ्रोमबो जोंनि प्राइमारि कमिटिनि मिटिङाव जों बिथांखौ लिंहरनानै बिथाङा जाहाथे गावनि आखलफ्रा सोलायथों बेफोरबायदि होननानै जों बिथांखौ बार बुङोमोन, खिन्थु बिथाङा सोलायनो हायाखै दिनैसिम। आरो मोनसेया जाहैबाय, बिथाङा जोंनि प्राइमारि वार्कारफोरा गावनि न'आव थाङोबानो बिथाङा गावनि हिनजावखौ गोसथोयो मायो बेफोरबायदि होननानै मोनसे गाज्रि एलिगेसन खालामनानै होबाय थायो। आरो गावनि न'खरावहाय बिदिनो बेले बेजे बिसिखौबो न'निफ्राय ओंखारहोआ। न' सिङाव सोरबा जोंनि वार्कारफोरा थायोबा न' सिङावनो हाबनानै थाहैयो, न'निफ्राय ओंखारहोआ। दा बेबायदि आरो जोंनि पार्टि वार्कारफ्रा बिथांनि न'आव थांनो हाया। जाय थाङो बेनो बिथांजों बुंजागोन बियो गावनि हिनजावखौ गोसो थोदों। दा नोंथांमोना सोंनो हागोन, बेवहाय फ्राय साफ्रोमबो बे खोथाखौ बुंजाजोबनाय आरोखि। जोंनि प्राइमारि वार्कारफ्रा बेवहाय बिथांजों आंनि हिनजावखौ गोसथोयो मायो बेफोरबायदि। ओमफ्राय बेवहायनो
सासे बिथाङा थांनाय 2000 टेस्टआवहाय बेवहायनो बे केसआवनो बिथाङा गोबांद्राय बिदि बार बुंजाबाय थानायाव गोबां दुखु मोनदों। जोंनि प्राइमारिनिनो सासे एक्टिभ वार्कार, प्राइमारियाव बिबान गोनां। दा बे बिथाङा बार बुंजानायलाय बिथाङा बिनि सायावनो एसे केस होनो बा गावनि गामियावनो एसे नालिस हैनोसै बेफोरबायदि होननानै बुंलायदोंमोन। ओमफ्राय बेवहाय जोंनि साउथ गंगिया प्राइमारियावनो जोंनि ब्लकनि जेनेरेल सेक्रेटारियाबो जोंनावनो गोग्लैनायलाय बिथाङा थाबैनो खोनाहैनानै बेफोरखौ एसे सावरायलायनि इन्टेलेक्सुयेलखौ लानानै होननानै बिथाङा लिंथुमदोंमोन। बेवहाय लिंथुमदों। ओमफ्राय बेनिफ्राय बे थांनाय 2000 टेस्टनि घटनाजोब बियो। दा बेवहायनो ओमफ्राय बे 2000 टेस्टआवनो मोनसे बे आं दहाय बुंनाय बायदि PMUI न'नि सावरायनायाव गावनि न'खराव घटना जानाय, फिसालाया गाज्रि खोथा बुंनाय, बेफोरखौ लानानैनो जोंनि ब्लकनि मानगोनां जेनेरेल सेक्रेटारिया बेलासि समाव इन्टेलेक्सुयेलफोरखौ लानानै मोनसे सावरायनो होननानै लिंथुमदोंमोन। ओमफ्राय बेवहाय लिंथुमबाय, ओमफ्राय सावरायबायबोमोन। सावरायनायावहाय बिथाङा जेबो कमप्रमाइस खालामाखै। माखासे गावनि अहंखौ देखायनानै बिथाङा जेबो समाधान खालामबोआलासिनो बिथाङा गावनि रागाखौ देखायनानै बै समाव जोङो गावहा न'खराव बारा जेबो गैया हिसाबै जोङो प्राइमारिनिफ्राय बिनो मबाइल गंसे सोलिथ'नो बायनानै होदोंमोन। दा बै मबाइलखौ बियो बे जे जायगायावहाय इन्टेलेक्सुयेलजों लानानै जों सावरायदोंमोन, बेवहाय बियो बे मबाइलखौ टेबोलाव खुबनानै गारबोदों आरो टेबोला थब्लं गब्लंनानै बे टेबोला दाबो दङ बै न'खराव। बेनो जों गोदान होफिननो हायाखै दाबो। दा बेवहाय ओरैबायदि मोनसे जोंनि प्राइमारि कमिटिखौ बावहाय लाजिफोनांदों आरो ब्लकनि सासे जेनेरेल सेक्रेटारि लोगोसे बे ओनसोलनि इन्टेलेक्सुयेल बिथांमोनखौ बावहाय जायगायाव लाजिफोनांदों आरोखि। जिहेथु गावनि बे माखासे गोरोन्थिफोरखौ एसे सुद्रायलायनो होननानै बेखौ बावहाय जायगायाव लाजिफोनांदों आरोखि। जिहेथु गावनि बे माखासे गोरोन्थिफोरखौ एसे सुद्रायलायनो होननानै बेवहाय जोंना मानगोनां ब्लकनि जेनेरेल सेक्रेटारिया बावहाय लिंथुमदोंमोन। खिन्थु बावहायबो जेबो समाधान जायाखै। दा बेबायदि आरोखि। ओमफ्राय गावनि सोमोन्दै रायलायबानो बिथाङा जोङो एगजिकिउटिभ मिटिङानो जा बा जेनेरेल मिटिङानो जा, गावनि सोमोन्दै एसे रायलायबानो बिथाङा मा बुङो, आं रिजेन्ट होनोसै, आं दानो रिजेन्ट होगोन, नै आं दानो रिजेन्ट लिरनोसै, बे खोथाखौ बुंबाय थायो आरोखि। दिनैसिम बुङो, दाखालि थांनाय 7 थारिखसिम बे खोथाखौ बुंदों। दा बियो बिथांनि जोबोद दुखु गोनां बाथ्रा। फंफ्रोमबो खोथायाव बियो गावनि खोथा बुङोबानो आं रिजेन्ट होनोसै बे खोथाखौ बुंबाय थायो आरोखि। दा आङो बेखिनिखौ बुंबाय। जोंहा बुंथिगिरि माखासे गोबां खोथा माबा दङ। आरो बेजों लोगोसे आं नैबेखौ बुङो, जिहेथु मैया बिथाङा 17 थारिख 6 मास 2024 मैया बिथाङा गावनि न'आव प्रेस मिट लादों। ओमफ्राय बेवहाय माखासे अफिसियेल मेटारियेल्स, माखासे सरकारनिफ्राय माखासे जोंनि BCDC अफिसनि माखासे मुवा बेसादफोर बिथांनि न'आव दंफैयो। दा मैया बिथाङा बेखौ बुंदों। जों बेखौ दानिल' नङा, सिगां जोङो सौफैजेननायनिफ्रायनो बिथांखौ बुंदोंमोन, जिहेथु अफिसनि माल अफिसावनो दोनहै होननानै। जों मिटिङावबो बार बुंदों। बिथाङा जों बुङोबा दोनहैनोसै बे खोथाखौ बुंबाय थायो आरो। ओमफ्राय खिन्थु बिथाङा दिनैसिमबो दोनहैनो हायाखै। दा बिथांनि माबायाव दङ मोनसे BCDC अफिसनि मोनसे आलमारि, बेनिफ्राय स्टिलनि सियार खेबसेयैनो सेट 7 ना मा जिराय जाग्रा बे 2 दङ। बेनिफ्राय टेबोल गिदिर दं। ओमफ्राय जेरक्स मेसिन गिदिर दं। एफोरथ' नङा, लिगेल पेपार बरन जानाय बेबायदि मोनसे माबा दं आरोखि। बे अफिसियेल BCDCनि मेटारियेल्स। ओमफ्राय बेजों लोगोसे मैया बिथाङा प्रेस मिटनि गेजेरजों बुंबावदों सलार, स्ट्रिट लाइट, बेनिफ्राय सलार आरोखि। दा बेखौबो बिथाङा दासिमबो माबायाखै। आङो थांनाय MP इलेक्सननि सिगांनो आं बेखौ बुंदोंमोन, बेखौ गायदोलै, जोंहा गायोबा एसे मोजां जायो पाब्लिकफोरनि नोजोरावबो होननानै। ओमफ्राय बिथाङा बेखौबो गायाखै, दासिमबो दङ। ओमफ्राय माखासे गामिया दाखालि जोंनाव प्राइमारियावहाय सोंनानै गावनि न'निफ्राय लायनाय जाबाय आरोखि। ओमफ्राय दाबो 2 दंबावो, BCDCनि मोनसे आरो मोनसे गामिनि लामायाव गायनाय मोनसे स्ट्रिट लाइट दंबावो आरोखि। दा बेखिनिया दङ। ओमफ्राय जोङो नैबे प्रेस मिटनि गेजेरजों, नैबे मिडियानि गेजेरजों जोङो बेखौनो खावलायो, जाहाथे बिथाङा नैबे अफिसनि जाखिनि माखासे मेटारियेल्सफोर दं, बेखौ जाहाथे बिथाङा अफिसावनो दोनहैयो, बेखौ आङो बिथांखौ खावलायो पार्टिनि जानानै। दा आङो बेखिनिखौ बुंनानै दोनथ'बाय। बे समाव आङो साउथ गंगिया प्राइमारिनि आफादगिरि जानानै फंनैसो जोंनि दानि साउथ गंगिया BCDCनि मासिगिरि बिथां फोथायसुला नार्जारिखौ जोङो मानि थाखाय बोख्लायदों, बिथांमोनहा सिगाङावहाय गोबां बुंलांबाय। दा बे बेलायावनो जोङो बिथांजों आंजोंनो बे साउथ गंगिया प्राइमारिखौ दैदेनोमोन।
2000नि सिगां बिथाङा सेक्रेटारिमोन जेनेरेल सेक्रेटारि ओमफ्राय आङो प्रेसिडेन्टआव दंमोन दा बै समनिफ्रायनो आं बिथांनि कारेक्टारखौ आं मिथिखायोमोन बिथांनि कारेक्टारा माबायदिमोन नामावल' फोथायसुला सिङावहाय बिथांनिया ओरैबायदि मोनसे शास्त्र दङ फारौबादि नम्र जा जिबौफोरबादि सालाक जा बेबादि बिथाङा बेबायदिमोन सायाव बिराद मोजां फारौबादि खिन्थु बिथांनि सिङावहाय ओरैबायदि जिबौबादि सालाक बिथाङा मानसिखौ नायब्लाथाय बिराद नम्र खिन्थु सिङाव बिराद गेसाव बिथाङा दा पार्टिखौ बै समनिफ्राय बिथाङा जेब्ला चेयारमेन जाबोदोंमोन बे समनिफ्राय बिथाङा बिराद गादबबोदों मानो गादबबोदों जोंहा दहाय माखासे प्रेस मिटआव बुंलांबाय सिगाङावहाय पार्टि हिसाबै जोङो माखासे जिनिसखौ रायलायनो नागिरबा बिथाङा जोंनो जेबो माबाखौनो होआ जोंनो मा खालामो बिथाङा मोजां डिसिसनखौनो खालामा जों रायलायनो नागिरो बिथांजोंहाय पार्टियाव फैनाय माखासे डेभेलपमेन्ट ब्लक जोंहा कुसुगाव डेभेलपमेन्ट ब्लकनिफ्राय फैनाय माखासे अनसुंथाइ रायजो राजाफोरनो माबोरै होनांगौ माबोरै खालामनांगौ बेखौ जों सावरायो नाथाय बिथाङा मा खालामो रायलायनो होनब्लाबो बिथाङा केन्सेल खालामबाय थायो जोंहा मा होनो ग्राम सभा मिटिं खालामनांगौ बिथाङा ग्राम सभा मिटिंखौ खालामा ओजों जोंहा गोजौ लेभेलनिफ्राय बुङो पार्टि लेभेलावहाय ग्राम सभा खालाम रायजो राजाफोरखौ लानानै ग्राम सभा खालामनांगौ खनसे ग्राम सभा खालामखो बिथाङा बिथांनाव सोंनो हागोन खनसे ग्राम सभा खालामनानै बिथाङा बे एलिगेसनखौ रानखो एमजि रेगा स्किम रानदों मोनसे खनसे रानखो बेखौहाय बिथांनाव सोंनो हागोन बे मिडियानि गेजेरजों आं बिथांखौ बुंहरबाय बिथांखौ आं बै समनिफ्रायनो मिथिखागौमोन बिथाङा जोंनि साउथ बंगिया प्राइमारि सेक्रेटारि समावनो बिथांजों आङो जेब्ला क्ल'सलि आङो बिथाङा जेबो गैयामोन साइकेल बोराय सालायोमोन आङो स्कुटि लानानै बिथांखौ गामि गामि लानानै बेरायोमोन होमब्लाबो बिथाङा ओरैबायदि सिङावहाय बिराद गेसाव खामानि मावनानै थायोमोन दा अब्लाबो मा खालामनो पार्टि हिसाबै बिथांखौ चेयारमेन दोनबाय चेयारमेन दोननानै बिथांखौहाय मोजां जागोन खोमा सानदोंमोन नाथायहाय मा जाबाय पार्टिखौसो बिथाङा एकदम गोदनाव गानानै गल'दै गहोनाय बायदि खालामबोबाय थादों बिथाङा गल'दै गहोनाय बायदि खालामबाय थादों पार्टिखौ नायाखै पार्टिनो मा होदों बिथाङा गुबुन गुबुन चेयारमेनफ्रा जोंनि कुसुगाव ब्लकआवहाय जेसेबांनाखि जोंहा 16टा BCDC दङ बे BCDCनि चेयारमेनफ्रा मालाय प्राइमारिजों सोमोन्दो लाखिनानै मोजां खामानिखौ मावोमोन खिन्थु दिनै जोंनि बाहाय जेसेबांनाखि सौफैनो हादों जोंहा पार्टिनि लिडारफोरहाय गोबां दङ दा बिथांमोनाव सोंनो हागोन मा होदों मा रायलायदों बिथां चेयारमेना जेबो रायलायाखै बिथाङा जोंजों पार्टिजों जेबो सोमोन्दो गैया दा बेबायदि दिनैहाय बिथाङा जोंखौहाय गादबनानै सुसिना जाबोबाय थादों दा बै समावहाय बिथांनि न'आवहाय जेब्ला जोङो 2023आवहाय थांदोंमोन बे एभेलेबेल जेब्ला न' फैदोंमोन बे न' फैनायावहाय जोङो बिथांजों रायलायनो होननानै जों थांदोंमोन बिथांनि फिसाज्लाया जोंखौहाय बुंबाय बुन्थासिन आंथ' खोनाबावाखै बुन्थासो नोंसोर मा पलिटिकेल रोंगौ मा राजनिथि गेलेनांगौ नोंसोरलाय होननानै बिथांनि फिसाज्ला जे बुंबावबाय बेबायदि खोथाखौ बिथांनि फिसाज्ला बुंनांगौ मोन्थाय गैया जोंसो दोनदों बिथांनि बिफाखौ दिनै बिफाखौ चेयारमेन दोननाया जोंसो दोनदों दिनै पार्टिखौ बखिनो नाङा बियो पार्टिखौ माबा बखियो दा बैबायदि सिगांनिफ्रायनो जोङो बिथांखौ बुंबाय थादोंमोन जों कनसिडार होबाय थादों जों EM सारजों रायलायनायाव कनसिडार होदो मोजां रायलायदो होनबाय थादोंमोन EM साराबो दे कनसिडार होदो मादो होननानै बुंबोबाय थादों जोंबो कनसिडार होबाय मानसि हिसाबैहाय बुजिगौबा जों खालामबोदोंमोन नाथाय बिथाङा बुजिनो रोङा दिनैसिमबो बुजिया बिथाङा प्रेस मिटआव आं नुदों जेबो दाय मावाखैनो जोंसो मिथिगौ मा दाय मावाखै सासे मानसिया गावनि महरखौ रावबो नुवा गुबुनासो नुयो बिखुंनि मैलाखौ बिथाङा नुवा जोंसो नुयो पार्टियासो नुयो बिथाङा मा मावदों गावथ' आं बिराद मोजां मावदों होनना लागोन खिन्थु मा मावदों बिथाङा गाव मावदों जानो हागौ खिन्थु जों पार्टिजोंसो मिलायनांगौ ना पार्टियासो दोनो बेखौहाय चेयारमेन दा बेनिखायनो नैबेहाय आङो जोबथारनायावहाय फंसे बाथ्रा बुंनो लुबैदों बिथांनि न'आवहाय जेसेबांनाखि ब्लक अफिसनिफ्राय सफैनाय मालफोर दङ बिथाङा इमिडियेटलि दोनहैनांगोन साननैसोनि गेजेरावनो जोङो सिगाङावनो बेखौ बुंबाय थादोंमोन बै समाव BCDC अफिसाव जों रायलायदों गुबुन BCDC अफिसावहाय गद्रेज दङ आलमारि दङ स्टिल चेयार दङ टेबोलाथ' गावनि खामसालियाव दोनबाय सेवजोबसै गासिबो आं बिथांखौ बुंदोंमोन टेबोलखौ मानो अफिसाव दोनालासे नोङो न'आव दोनफैखो सम मोना दोनहैनो लाजिनो रोङा जाखो बिथाङालाय लाजिनो दंना गैया अफिसनियाव हरनाय मालखौ अफिसावनो दोननांगौ बिथाङा बै समाव बुंबाय आं होनदोंमोन अफिसनि मालखौ अफिसावनो दोननांगौ बाहायनो माबोरै न'आव लांखो खावजानो गिदोंनो सोर खावगोन आजिखालि खावनो हायो नामा खावगोन पार्टिनिसो खावगोन सरकारनिसो थांगोन नोंथाङालाय माथो बेहायलाय नोंथांखौसो पार्टियासो दोनदों चेयारमेनखौ सोर दोनदों
नोंथांनि सम्पति बुथुमनो बेबायदि अफिसनि मालखौ बुथुमनो चेयारमेन दोनदों नामा जोङो मानो दोनहैयाखै नोङो लाजिनांगौसो नोंथाङा एथ' मोजां अननानै दोनबाय जोङो पार्टिखौ बेबायदि गोदनाव गानानै गल'दै गहोनो नाङा दा बेनिखायनो आङो खावलायदों बिथांखौहाय जुदि नोंथाङा जेसेबांनाखि अफिसावहाय सफैनाय माल बिथाङा जेरैबाबो दोनहैनांगौ आरो जोङो साननैसोनि गेजेरावहाय बिथाङा जुदि दोनहैयाबा जों बेखौ गोख्रों एक्सन लानाय जागोन बेखिनिखौ बुंनानै आङो दोनथ'नाय जाबाय